खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 8 नबेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि नखराव मोजां रादाब फैनो हागौ। फरायसाफोरनि थाखाय गाहाम सान। फुजा फाथाल होयोब्ला गोसोखौ गोजोन मोनगोन। वृष राशि गोसोआव गाज्रि साननाय लुबैनाया जायगा लागोन। उरां फारांजों साना बारलांगोन। खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। मिथुन राशि थांखियाव दावगानो हानाय नङा। देहा सावस्रिया हरखाबै लोरबां जानो हागौ। दुखु दाहाजों भुगिनांनो हागौ। कर्कट राशि फालांगिरिफोरा गोबां मुलाम्फा जानायनि आसा दङ। आखायाव मोजां खामानि फैगोन। रां रुफा आरजिनानै लानो हागोन। सिंह राशि गोबाव समनि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। खैफोदनिफ्राय बारग'नो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। कन्या राशि देहा सावस्रिया लोरबां जानो हागौ। हां लानो हायै जेंना नुजाथिनो हागौ। जानो लोंनो हायै जागोन। तुला राशि समाजाव गाज्रि मुं मोननो हागौ। बयनिबो सोंखारिनाय मोनगोन। सांग्राङै सोलिनाया गाहाम। वृश्चिक राशि सुथुरफोरा जोबस्रांगोन। उदाङै हान्थिनो हागोन। साना गोजोनै बारलांगोन। धनु राशि गोसोआव गिनाय सोमजिगोन। उरां फारां जानानै थागोन। खामानि मावनो हायै जागोन। मकर राशि आंगोजों मोजां सम बारहोनो हागोन। गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन। गोजोननि बार बारगोन। कुम्भ राशि गोसोआव गाज्रि साननाय सोमजिगोन। थांखांनाय बाथ्राफोरखौ गोसोखांगोन। दुखु दाहाजों साना बारलांगोन। मीन राशि गोथार सान। थांखियाव सहैनो हागोन। साननाय लुबैनाया जाफुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।